खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बर' रावजों बुंनायनि लकसभा सोद्रोमाफोरा पार्लियामेन्ट हाउसआव बुंनो हानायनि गनायथि होबाय बुंथिगिरि बिथाङा मख'नो गोनांदि लकसभानि एमपि एबा सोद्रोमाफोरा भारत संबिजिरनि 8थि फारिलाइयाव गनायजानाय बर' रावजों लोगोसे गासै मोन 21 रावफोरजों पार्लियामेन्टनि सदनाव बिबुंथि लाखिनो हासिगोन होनना लकसभानि बुंथिगिरि बिथाङा फोसावना होबाय। हाउलियाव फासि नांनानै थानाय थासारियाव सासे सुबुंनि गोथै सह मोनदों होनना मिथिनो मोनदों। बरपेटा जिल्ला सिंनि हाउलि सोहोर साखाथिनि हाउलि गामिनि नखरसे सुबुंनि औवा बारियाव 8 रिंगासो समाव फासि नांनानै थानाय थासारियाव सासे सिनायमोनै सुबुंनि गोथै सह मोननाय जाथाया ओनसोल नाङैनो सोमोनांथाव थासारि सोमजिहोदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला हाउलि गामिनि नखरसेनि औवा बागानाव सानै सुबुङा औवा दाननो थांनाय समाव फासि नांनाय थासारियाव सासे सुबुंनि गोथै सहखौ नुनानै बागदावखाङो। औवा दाननो थांनाय सानै सुबुङा जाथायनि सोमोन्दै फोरमायनायाव ओनसोल नाङैनो गिखांनाय थासारि सोमजियो। उनाव जाथायनि सोमोन्दै गामिनि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरनायाव जाथायथिलियाव पुलिसआ खौरां लाफैयो आरो पस्टमर्टमनि थाखाय राहा खालामो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननाय थान्दै हान्जाया सिटेटआव बर' रावखौ लेंगुवेज 1 खालामनो बर' रावजों अल इन्डियान सैनिक स्कुल एन्ट्रेन्स एग्जामिनेशन खुंनो थाखो 8 नि थाखाय बर' रावजों नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिप सेम खुंनो आरो मिरु सोरखारजों सामलायजानाय गासै सोलोंथाइ फसंथानफोराव बर' रावखौ सोसनफानांगौनि आयदाखौ लानानै मिरुनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधानखौ लोगो हमनायखौ मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी LGBI बिरखं गाथोननि गोदान टार्मिनेलखौ फैगौ सेप्तेम्बर-अक्ट'बर दाननि गेजेराव बेखेवगोन आरो फैगौ 1 दाननि गेजेराव रिं रडनि खामानिया जागायगोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिबावदों दि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैगौ 24 खालारखालि बेलासियाव आसामाव सफैगोन होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मुंख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा फैगौ 24 फेब्रुवारि खालि झुमुरनि दिन्थिफुंनायाव बाहागो लागोन आरो 24 फेब्रुवारि खालि बिथाङा फुंनि 11:30 रिंगानिफ्राय 1:30 रिंगासिम एडभेन्टेज आसाम 2.0 जथुम्मायाव बाहागो लागोनखौ मिथिनो मोननाय जादों। आसामाव खैला खनिनि खैफोदनि उनाव आसाम सोरखारा गोजौ थाखोनि खनिनि मावख'गिरिखौ बोखारनायखौ मिथिनो मोननाय जादों। उमरांचुआव बावैसो खैला खनिनि जाथायनि उनाव मोनसे मुंख'जाथाव खुंथायारि सोलायसोल'आव दान्थे बिदान्थे गोनां IFS मावख'गिरि एन आनन्दखौ आसामनि जिअल'जि आरो माइनिं सामलायगिरि महरै बिबाननिफ्राय बोखारनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। डिमाकुसि फार्मलाइननि दैमा सेराव आयेन बेरेखायै दावला सौलायहोनाय आरो जौ जुवा होनायखौ नोजोर होनानै मैया डिमाकुसि दख'रा एबसुआ बन्द खालामहैनायखौ नुनो मोननाय जादों। आरोबाव जौफोरखौ बुख्रुबनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसे मुंख'नो गोनांदि डिमाकुसि दख'रा एबसुआ फोरमायथिबावोदि जौ जुवा होनायफोरखौ ओनसोलाव जायगा होनाय जानाय नङा होननानै। MLA जलेन दैमारिनि बानजायनायजों खुंजानाय MLA काप भलिबल टुर्नामेन्टआ जोबलांबाय। उत्तर प्रदेश वारियर्स हानजाया देरहासार जानायखौ मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर बियाबनि MLA जलेन दैमारिनि बानजायनायाव रायजोआरि थाखोनि गिबि खेब MLA काप भलिबल टुर्नामेन्टनि फाइनाल गेलेनाया थांनाय हरनि समाव जोबनानै थांबाय। आसाम स्टेट इलेक्ट्रिसिटि बर्ड आरो उत्तर प्रदेश वारियर हानजानि गेजेराव बे भलिबल बादायलायनाया गोख्रों जादोंमोन। लोब लोब रायजोफोरनि नुजाथिनायाव तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटायाव खुंजानाय बे फाइनाल गेलेनायाव उत्तर प्रदेश वारियर हानजाया देरहासारनो हानानै
ट्रफी आरो रांनि बान्थाखौ आजावनो हायो। बिटिआरनि सीएम प्रमद बर' आरो केएएससिनि सीएम डक्टर तुलिराम रहांआ जथायै सावरायलायदों। आथिखालनि थासारि समाजारि दावराव-दावसिफोरखौ सुस्रांनानै गोजोन आरो गोरोबलायनायखौ अरायसम लाखिनो आरो भारतारि संबिजिरनि 125थि आरो 6थि सोदांनायनि सोमोन्दै बिटिआरनि सीएम प्रमद बर' आरो कार्बि आलं अट'नमास काउन्सिलनि सीएम डक्टर तुलिराम रहांजों लोगोसे मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो माखासे दैदेनगिरिफोरा जथायै सावरायलायदों। मख'नो गोनांदि हानि सायाव सोमजिनाय जेंनानि सायाव गोजोनै सावरायनायनि गेजेरजों जेंनाखौ सुस्रांनो कार्बि आलं जिल्लानि गासै गौथुमनि जानानै कार्बि आलं जिल्ला एबसुनि आफादगिरिया खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। टंला जौमा फरायसालिनि सनाथि मायथाइ फोरबो खुंनाय हाबाफारिया मैया थुंगेबाय। सानब्रैनि हाबाफारि लानानै उदालगुरि जिल्ला टंला जौमा फरायसालिनि गोबां फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरि लोगोसे गोबां रायजो राजा आरो दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायजों टंला जौमा फरायसालिया सनाथि मायथाइ फोरबोखौ मेहेरगोनाङै खुंफुंलांबाय। गोबां हारि माहारिनि मोसानाय, मेथाइ खननाय, मोसानाय आरो गोबां दैदेनगिरिफोरनि बेसेनगोसा बिबुंथिया सनाथि मायथाइ फोरबोखौ मेहेरगोनां खालामदोंमोन। जोबथा सान थामहिनबा मैयानि गेवलां मेलाव आलासि महरै लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, खालिंदुवार बियाबनि एमसिएलए दिलीप कुमार बर', टंला जौमा फरायसालिनि गोरायुं आरो बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर' लोगोसे गोबां दैदेनगिरि फोरोंगिरिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।